खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना दावहारुनि सोमोन्दै थ' दा नै रंजालि बैसागु नङा होमबा मोनफ्रोमबो जायगा एबा ओनसोलाव रंजालि बैसागुनि फोरबो एबा फांसन खुंनाय जायो बेबायदि फांसन खुंनाय समाव गोबां रोखोमनि जेनेबा मेथाइ खनग्रा देंखोगिरिफोरखौ लाबोयो आरोना थ' बेफोरबायदियाव नोंथांमोना जुदि सोरबाफोर दावहारुखौ लांनो गोसो दंब्ला नोंथांमोना इनभाइट खालामहरनो हागोन आरोना दावहारुखौ ओमफ्राय दा दावहारुआ ओरैनो हेन्ड्सजों प्रेक्टिस खालामगासिनो आरोना न'आव नोंथांमोननो दा बे प्रेक्टिस खालामनायखौ जोङो देखायगोन ओमफ्राय दावहारुआ दा मा जायगायाव माबा जेनेबा बुकिं जाखो बेखौ दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे दसे सम फोरमायनो नाजागोन आरोना नोंथांमोना जुदि हायोबा भिडिअखौ जोबजासिम नायलां जायफ्रा आरो जुदि दावहारुखौ मोजां मोनो नोंथांमोना भिडिअखौ हायोबा शेयार खालाम बेलेग चेनेलाव रिआपल'ड खालामनोबो हागोन दावहारुनि सोमोन्दैल' नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय आरोना थ' दावहारुआ फंनैसो खोथा बुंगोन नोंथांमोननि गेजेराव खोनासंगोन होननानै आसा खालामबाय आरो भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै मिजिंथिबाय आरोना थ' खोनासंलांदो नोंथांमोना बयनिसिमबो दिनैनि बे फुंबिलि समाव खुलुमनाय आरो अननाय आरो बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनाय जासिबाय आं दायो माने प्रेक्टिस खालामगासिनो दङ ओमफ्राय बिदिनो हेन्ड्सजोंहाय ओमफ्राय माखासे प्रग्राम बिदिनो जाबाय आंहा माने 2 तारिखआवहाय आंनि लकेल जायगा एबा सावबारि होननायाव बेयाव दङ ओमफ्राय 4 तारिखआवहाय जोंनि सोमलिबारियाव दङ ओमफ्राय 8 तारिखआवहाय जोंनि नावकाटायावनो दङ आंनि लकेल जायगा बेबो ओमफ्राय ओरैजाय 9 तारिखआवहाय ढेकियाजुलि दङ स' ओमफ्राय आरो सोरबाफोर जुदि बेयावहाय माने जेनेबा आंखौ दस्रा गुबुन प्रग्रामावहाय माने कन्टेक्ट जेनेबा नांगौब्ला आरो लिंनो गोसो दंब्ला थ' बेवहाय नोंथांमोना इनभाइट खालामनो हागोन आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ होखानाय दङ ओमफ्राय दा बिदिनो बयनिसिमबो जेनेबा जायफोरा आंखौहाय जाय जायगायावहाय आंखौ हांख्रायदों थ' बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर आंखौ बेसिम नोंथांमोना मोजां मोननानै जुदि आंखौ हांख्रायदों गोबां माने साबायखर बावबाय नोंथांमोननिसिम आरो जोंनि जायगाखौ जेनेबा मख'नोसै आङो जाय जायगाखौ आङो दानिबो मख'खांबाय अब्लाबो सोमलिबारि सावबारि स' बिथांमोननिसिमबो आंनि रोजा रोजा साबायखर माने बिथांमोना आंखौ एसेबां माने मोजाङै हांख्रायहरदों आरो मोजां मोननानै आंखौ नायनो होननानै सानदों स' बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर आरो सोमलिबारि आरो सावबारि बिथांमोननि जितु गामिनि रायजो राजा बिथांमोन स' गासैबो माने नायगोन एबा अनसायगोन होननानै आं आसा खालामबाय बिथांमोनखौ गासैखौबो ओमफ्राय जोंनि आंनिनो लकेल जायगा नावकाटा बेयावबो आंखौ हांख्रायदों जोंनि फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोना ओमफ्राय बिथांमोनखौबो आदामोनखौबो आङो रोजा रोजा साबायखर बावहरबाय आंखौ हांख्रायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो जोंनि नावकाटा ओनसोलनि रायजो राजाफोरा गासिबो आंखौ नायगोन एबा मोजां मोनगोन अनसायगोन होननानै आं आसा खालामबाय आरो जोंनि ढेकियाजुलियाव आंखौ हांख्रायहरदों गामिखौहाय बावबाय आङो
दिगियाजुलियाव हांख्रायहरदों आंखौ स' आं सानाखैमोन जे एसेबां गोजानावहाय आङो थांनो मोनगोन होननानै मानो होनोबा बेनो फार्स्ट टाइम आंनि गोजानाव थांनाया ओमफ्राय मिथिला माबायदि जाहैगोनहाय ओमफ्राय नायनोसै नाजानोसै जेसेबां हायो आङो सेस्था खालामनोसै ओमफ्राय नैबेनो फार्स्ट टाइम आंहा हेन्डस ग्रुपजोंहाय गोजानाव थांनाया ओमफ्राय बिदिनो आं नाजानोसै बेसेबां मा खालामनो हायो स' बिथांमोननिसिमबो आङो रोजा रोजा साबायखर बावहरो बिथांमोना एसेबाङै माने एथ' गोजाननिफ्राय आंखौ जे हांख्रायहरदों आङो माने गावखौनो एकदम खाफाल गोनां होनना सानना लानांगोन आरोना थ' रोजा रोजा साबायखर आदामोननिसिमहाय दिगियाजुलिनि ओमफ्राय रायजो राजाफोरखौबो आङो खावलायनो सानो बेखालि आं बयखौबो लोगो मोनगोन आरो बयबो आंखौ नायनानै मोजां मोनगोन एबा अनसायगोन होननानै आं आसा खालामबाय स' गासिबो जायगानिखौनो आङो नैबे समावहाय लोगो मोनगोन होननानै आसा खालामबाय थेंक इउ गोजोन्थों